800대 서터부리로 800대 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 승원들 마로나이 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 승원들 마로나이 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 그냥 뜻은 나만 kulogyo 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 जों जागोन केन्द्रावनो सायमान दङ नुगैमान दङ जों दैग्रै दैमाया जों 2 बोसोरनि बाराङै थांखा आइफानो जों वातैफ्राव ओंखे वातैनि दैनो यासागै आग्रागै नुंलाय जाबो ताबो ओंखे जों वातैबो थाखा जोंनि बेलायखौनो जोंनि थाङानि दै नांमानि बो जों दैग्रैनो बाङै प्रब्लेम ओंलाय दङ गोबां मानो जतनि फेमिलियावनो जों ओंजाक अबस्य आइनो बाङै जों आरो न'आव मोसौ गैयाफानो जों लामा मा कासलायखा जों अफिसावबो थांखा अफिसाव जों 6-7 मासनि सिगां थाङै जों जोंनि बुरै दलनो जों थांखा आरो थाङै जों 2 बार 3 बार थांखा बनि परे बर किसिसा सामुं रं फायखा रया लेंया बर रं फायखा फियाबा ताबुक जरा 6-7 मास परे ताबुक जों दैमाया इंगे अम हायख्लायनो जों साफार खालाय दङ इंगे जे मिसिन दं माने बबु जोंनि बाङै ओंया काबार ओंया ता जे निरक्त साइमान निरक्त मेडिया पारा पारा गुरिनाय जत दिगि गुरिनाय जोंनि ट्राइबेल एरियायाव अंके बमता हाय मेसिना आसौ रवै जोंनो कस्त रवै दं निरक्त साइमान कि थिक अब हायनो सिदरबो अम हायनो ओंै दं जों दैमाया जों कायसे नायदर स्कुल बगतर मा दं अरबो इंलिश मिडियाम स्कुल सिनि अक बरनि बाउन्डारियावनो जों बासाजाक आरोबो आरनि सरायरावबो साफार खाय दं दैसो अर गसापासि बारा दङै परेर नाय हनै फायनाय रावबो दैग्रैनिसि परेर लियार के बारा दं माने आरो के थाङै दं जों अम हायते जों लकेल दङ उप अमन लामबाय क्रंजाक न यांनिबो लामबाय क्रंजाक न बर पर्यन्त दैमाया ओंखायनोके जों बेलायखौनो कस्त खालाय मा दङ आं कयनि मुसुगो जोंनि ता बर्तमान सरकार दंनाय रग न दैनि कुनो धर्म गरै दैनि कुनो रं गरै कियाबाथ माने जोंनो अर हाखि खालाय दंबा दै ताबुक जरा बैखे तालो सिकावै दंखा माइ बाय याक बायसे माइरं मैसालिया सामस बाय जाव फियाबा जोंके ताबुक खानो दै कारेन्ट लामा हनै मा दंख आबोनि बागै केलाय दंमोन अबोसों फुं 10 तानि सिमिनो सें साजाक जों ताबुक जरा से सिनि जों नायमानि बरफ खायासा जों दिएम बाय खुद कगमा सायासा जों अ लामानो आइ फियगलिया तमाने इनकाके जों अरनि इन्जिनियार बाय सालायखा रुफायानो साव भिडियो बाय सालाय रुफायानो साव फियाबा क कायसन साव थाव जों ताबुक जरा दै रया आबिनि बाय जों दिएम फायासा जों दिएम बाय मुखामुखि कगमा सायासा जों अ लामानो फियगया ता कायसा जों अबनो रखरिया राखनो जों सें साजा के तेनो अरनो सफायमानि इनकाके अर जतनो रायो बिसिनि दंगो जों अरनो कुनो कालार खालायलाया पार्टी तैलाया जों जत बुरै र नों तैनि गरै समय सानो जों जतनो सिउ हानबाय जों अर कालार पार्टी गरै जों जतनो अर जे दैमाया जतनो जों अंश ग्रहण खाय पाइथागो जोंनो दिनै नाव जिल्ला हाका समलाका आबो साबनो नाहारै ननो जे डिमान्ड खालायबै दंमोन जों दिनै लाहार कासमानि इनकाके जों डीएम सात बाय कक मासानाय डीएम सात जोंनो कक रय माकलांनाय जोंनो आसास मारनाय अब हाय खालायनि जों बनो न आइसिङै दं लेके हमबो थांनाय थांमालिया सालाय माइसारमान मारनाय वाइनि वाइथा अफिसाव थांनायला अफिसारखौ बर' साइ गाम सिटा वाइनि खालाया जेबा बर' खाया अफिसार ताबु तांबो बर' साइखौ समाज समादानि सेनांगौ